गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों। अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै। गिथावना मोनसे सावगारि फैदों। जों बर' गोजा ज' थानायाव जों गावखौनो गोरा मोनो, बोलो गोरा मोनो, साहसि मोनो। खिन्थु जों गुबुन हारिनि गेजेराव थाहैब्ला दाउसा मावरियाफोर बायदि जानो गोनां जायो। दिनै बेफोर जों गाव गावनो खालामनानै लालांगासिनो दं। दुखु होआलासे सैथो बाथ्राफोरखौ क्लियारै बुंनानै होनायनि दिनै सम जाबाय। गहपुरसिम सिमुलगुरिसिम बिटिआरआ सिमा थुजामारगोन ना थुजामारा? जुदि थुजायाब्ला बाथ्रायावल' बुंनानै फोलावबाय थायालासिनो सैथोयै जोङो बाथ्राफोरखौ भाङायनानै रायजो राजाखौ मिथिहोनांगौ। जेब्ला एकट जादोंमोन, एकट जाखांनायनि उनाव 6 मासनि गेजेराव बिटिआर एमओएसनि 10 दफा इमप्लिमेन्ट जानांगौमोन। नाथाय दिनैसिम गैया। बिटिआरनि 10 सिमा बारायनाय 6 मासनि गेजेराव सिमा थुनांगौ, सिमा बारायनांगौ। नाथाय दिनै गैया। सुक्तिया दिनै 3 बोसोर खाथियाव फैबाय। दिनै मानो जों सिमा थुनो हायाखै? जों मानो रायजो राजाखौ थगायदों? रायजो राजाखौ जों मानो फोलादों? सिन्ता खालामनो गोनाङा जोंहा बेवहाय दं। दिनै गोनांथार जानानै दं। खोलोब खोलोब बर'फ्रा नांबाय, जुजिबाय। रोजा रोजा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला दावहारुफ्रा जिउ खोमाबाय। बर' आइजोफ्रा जिनाहारि जानांबाय। बर' आइजोफ्रा रान्दि जानांबाय। बर' बिमा बिफाफ्रा मोदै हुगारनांबाय। दिनै जों बे थगायनाय फावथिनाखौ लानानै हारि दानायनि सिमां जुदि सुजुयोब्ला बे बर' हारिनि साय देरसिन दुखुनांथावना जेबो थानो हानाय नङा। गतिके दिनै क्लियारखौ होनाया मोजां। ना मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाया सैथो, ना एकट खालामग्रा सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोननि बुंनाय आरो एबसुनि बिबानगिरि बिथांमोननि बुंनाया सैथो, बेखौ क्लियार खालामनानै रायजो राजानि गेजेराव फोसावनांगौ। बे सम फैबाय। मानोना रायजो राजाखौ बेबायदि थगायना दोननाया मालाबाबो हारिनि मोजां होननानै रावबो बुंनो हानाय नङा। निस्सय हारिखौ दुखु होनायनि अनगायै जेबो बेवहाय थाहैनाय नङा। आसा खालामो साफ्रोमबो रायजो राजाया बुजिनांगोन। एनएलएफआ बेफोरबायदि प्रब्लेम्सफोरनि थाखायनो आरो बर'नि मोनथायफोरखौ जों मोनफुंनो हायैनि दारैनो फिन खेबसेबाव एनएलएफबि मुङै हाथियारनि संग्रामखौ लांफिननो गोनां जादों आरो जुजिफिननो गोनां जादों। गतिके जोंहा गोबां प्रब्लेमफोर दं। जों गोबां नासयजादों, सोबख'जादों, गादब जादों, फामुआरि खालामजाबोदों। जों बेफोरनिफ्राय साननो गोनां दिनै जानानै फैदों। मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय आरो जौसाङाव जिरायनाय आलासि, दिनै गोबांथार जों दुखुयै थानो गोनां जायो होनोब्ला जोंनि एक्स एनडिपिफोरा 100नि खाथियाव 100नि खाथियाव दाबो जोबथेसालियाव थानांनायनि दारैनो बेबायदि दुखु लानानै थानो गोनां जायो। जों गोबां
भटनि गेजेरजों जों बुंहरजानो गोनां जायो गोबाङा बुंहरो नोंसोरो बिराद गोजोनै थाबाय सान्ति थाबाय खुसियै थाबाय जेबो अरजाला नोंसोरनि जानायानो जोंनि जानायसै नोंसोरनि लोंनायानो जोंनि लोंनायसै नोंसोरनि गथ' गथाया रोंनायानो जोंनि रोंनायसै बेफोरबायदि रावदों सिन्थायो जोङो गोसोआव दुखु जायो जों बुंजानो गोनां जानानै थानो गोनां जादों मानो थाखाय बिथांमोननि फिसाय बिथांमोननि गथ' जों बिथांमोनखौ उदां खालामना होनो हायाखिसै एनडिएफबिआ सुक्तिनि गेजेरजों जेबो खालामना होनो हायासै दा बेफोरनि थाखायनो जों बुंजानो गोनां बाध्यता जानानै बिथांमोना बेसेबां दुखुआव दङ बेसेबां सातजालायाव दङ बिथांमोनासो मिथिसिगौ बिथांमोनासो सहाय सोनानै दं जों खुसि थाना मालाय मा जानो जों आफादखौ डिजल्भ खालामना न' थांनानै दलद थाहैना मोननानै मालाय मा जानो खिन्थु साननांगोन सोरो बेसेबां दुखु लानानै दं सोरनि न'खरा माबायदि अबस्थायाव दङ बेफोरखौ जों सिन्ता खालामनो हानांगोन जों बुजिनांगोन एनएलएफबिआ ओरैनो जोनोम जायाखै किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै एनएलएफबिआ बिग्रायखांनो गोनां जादों सानजा सोनाब सा खोला ओनसोलाव रायजो जानानै थानाय निउस पर्टेलखौ नायनो मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आं एनएलएफबि आफादनि जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय जों दिनै मोखां बिजाबाव फैनो सानाखैब्लाबो दिनै जों फैनो बाध्य जाबाय मानो होननानै बुङोब्ला मैयानि जि समाव जोंनि एनएलएफबि आफादनिफ्राय एनएलएफबिनि संबिधान आरो आफादनि नेमखान्थि आयेन बारसिनाय हिसाबै जाय व्यक्तिखौ थांनाय बै 2023 मेनि 2 तारिखआव जाय व्यक्तिखौ नेशनेल काउन्सिला सावरायलायनानै आफादनिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन बा डिसचार्ज होनाय जादोंमोन बिथांमोना फैयै फैयै नै मैयानि दिनाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै सारेन्डार खालामहैबाय बिथांमोननि बे सारेन्डार जानायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया जोंहा गोजोननाय दङ दिनै बुंनो गोनां बाथ्राया बिसोरदि गोबां मोखां बिजाबनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों एनएलएफबि आफादखौ एज ए हल फोजोबबाय होननानै फोसावदों आरो एनएलएफबि आफादा दिनैनिफ्राय थानाय नंला होननानै बेबायदिनो गोबाङानो बानसावदों आरो बेबायदिनो रायजो राजानि गोसोआवबो गोबां सोंलु सोमजिखांदों बिनिखायनो दिनै जों नैबे प्रेस मिटखौ जों दिनै होनो गोनां बाध्य जादों थांनाय मैयानि जि समाव नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड एनएलएफबिजों जायफोर व्यक्तिया डिसचार्ज होजादोंमोन बिथांमोना मैयानि समाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै गावखौनो सारेन्डार खालामहैनाय जादों जों बेखौसो खावलायोदि बिथांमोनजों थांफानाय जायफोर सोद्रोमाफोरा सरकारा जि अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइखौ जों समानै मोननानै बेबायदिनो समाजजों गामियाव थांनानै संसार जाहैफिननो हानाय बायदि समाजनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो हानाय बायदि बिथांमोना साफ्रोमबो सुबिदाखौ मोन्थों जों बेखौसो गुरैयै खावलायदों आरो लोगोसे आं बेखौनो खावलायहरोदि जोंहा एनएलएफबि हिसाबै क'क्राझार सान्दामारि केम्पआव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाइ डिजिग्नेटेड केम्पआव जों एनएलएफबिआ जिरायनानै दिनैसिम गोथाङै दंबाय थायो आरो दिनैसिम जोंनि गेजेराव चेयारमेननिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि आरो बेबायदिनो जोंनि काउन्सिलाव गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ आरो बेबायदिनो जोंनि बर'लेण्ड आर्मिफ्राबो जोंजों लोगोसे दङ दिनै मैया दाख्लै साननैसो एसे आगोलाव जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जों 2 लाख फैसानि थाखाय जों गावखौ जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै 2 लाख थाखानि थाखाय जों फैयाखै जोंनि जेब्लानोसिम जोंनि एनएलएफबिनि जि समस्या बर' हारिनि जि समस्या जि थांखिफोर
बैफोर समस्याफोरा थांखिफोरा सुस्रांजायागौमानि जाफुङागौमानि NLFBआ जों NLFB हिसाबै गसंथानानै थागोन होननानै जों दिनैनि गेजेरजों दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरोदि आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जि बर'नि समस्या दिनै बुंनो थाङोब्ला दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर दं मावफुंजायै दफाफोर दिनै NLFBआ बैफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों दिनै एरिया एक्सटेनसननि बेलायाव जों NLFBआबो भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादों दिनै गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै दिनै हारि उदांस्रि दावहायाव जेसेबांनाखि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावलांबाय बै जिउ बावलांनाय न'खरफोरनि परियालनो बिथांमोननो दिनैसिम आसाम सरकार आरो भारत सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदोंमोन दिनै जों नुनो मोनदों 1000 जनसोखौनो होदोंना होआखै जोंहा सोंलु बेरखांदों दिनै जोंनि जि हारिनि थाखाय बावसोमलांनाय गावखौनो दिनै 6000 जननि बारा 6000 जननि बारा दिनै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होगोन होननायखौबो दिनै मावफुङाखै दिनै बेबायदिनो XNDB बिथांमोननो साख्रिनि खोथा बुंदों पारामिलिटारि फर्सआव थिसननायनि खोथा बुंदों दिनै बेफोरखौबो मावफुंनायखौ जों नुवाखै खोथाल' बुंबाय थादों मावफुंनायखौ जों नुवाखै बेनिखायनो जों खावलायबोबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बिटिआरजों सोमोन्दो थानाय किसुमान दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों बुंबाय थादों आरो नैबे जि जोंनि बर'नि समस्या बै समाव हारि उदांस्रिखौ लानानै 2022 मायथाइनि 21 अक्ट'बर सानखालि इउनाइटेड फराम अफ XNDB आफादखौ जोङो गोदानै जों दाफुंना लानाय जादों आरो बर'नि जि 30 गोरोबथा बे गोरोबथानि जायफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंना होनांगौनि थाखाय सरकारनाव जोङो दाबि दैखांनो थाखायनो जोङो दिनैहाय बे इउनाइटेड फराम अफ XNDBखौ थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बर सानखालि जोङो बे आफादखौ दानानै लादोंमोन आरो बे फैयै फैयै दिनैहाय 1 बोसोर जाबाय बे 1 बोसोर फैनायनि थाखायनो दिनैहाय बे 21 अक्ट'बर सानखालिनो जोंहा बे इउनाइटेड फरामनि सेथि जोनोम सान गोग्लैनाय हिसाबै जोङो दिनै बेहाय सेथि खेब जोनोम सानखौ फालिनाय जादों। नोंथांमोना जे बे नैबे जोनोम गायसनथाय सानखौ फालिदों बेबायदि नोंथांमोना बेसे गोबाव फालिबाय थागोन? जेब्लासिम माने बर'फोरनि सलुसना जोबा अब्लासिम जोङो फालिबाय थागोन आरो जों मावलांबाय थागोन। नोंथांमोना आथिखालाव नैबे XNDB हिसाबै नोंथांमोना मा जेंनाजों भुगिनांनानै दं आरो बेनि थाखाय सरकारनिसिम मा बुङो? दा भुगिनांनाया बेनो जोंनि जे 30 गोरोबथा बे गोरोबथा बायदि दिनै जायफोर दफाफ्रा मावफुंजानांगौमोन बे दफाया दिनैसिम मोजाङै मावफुंजायाखै। एक नम्बरै बुंनो थाङोब्ला जोंहा दिनैहाय जायफोर माने सान्थि सुक्तिनि गेजेरजों जायफोर जोबथेसालियाव जोबजानाय दङ बिथांमोननि जेसेबांखिनि गिदिर फिसा दायानो जाया मानो बेफोरखौ माबा मोनसे रेहाय खालामनानै सरकारा दिनै बेखिनिखौ मोनसे रेहायनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि मोनसे गोनांथि दंमोन। दिनै बेखिनि खामानि आद्रा जानाय दङ। दा बेनिखायनो जों बेखौनो बुंनो सानगोन जे इउनाइटेड फराम अफ XNDBनिफ्राय जों बेखौनो बुंनो सानगोन जे सरकारनिसिम जों बेखौनो गुरैयै जों खावलायनाय थागोन। जोङो मोनसे गोजोन हारि हिसाबै जोङो मोनसे गोजोन थासारिजों जों थानो लुबैयो आरो जों गोजोनखौ जों हास्थायो। दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि गेजेराव जायफोरनाखि माने 32 बोसोर हाथियारजों दावहा होदोंमोन बे दावहा होनायखौ जोङो फैयै फैयै 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो बे भाइलेन्सनि जि खामानि बे खामानिखौ जों गारनानै दिनै जों गोजानाव फैबाय। दा बे फैनायखौ नोजोर बोनानै जाहाथे जायफोर गाज्रिफ्राव दङ बिथांमोना हारिनि स्वार्थ आरो हारिनि जि दावगानाय बेफोरखौ नोजोर बोनानै जायफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जाहाथे थाब उदां अख्राङाव लाबोनानै जे बर'नि गेजेराव मोनसे गोजों मोनसे रादाब आरो मोनसे बारहोगोनखौ जों माने सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो बेसेबांखिनिखौ सरकारा जे मावफुंनानै होगोन बेखौ जोङो इउनाइटेड फराम अफ XNDBनिफ्राय सारमोननिसिम माने गुरै खावलायना थादों। जे नोंथांमोनखौ जे नुनो मोनदों जे नोंथांमोना माखासे साननि सिगांफ्राव बेफोरबायदि माखासे
जौ जुवाफोरजों गफबनानै थानाय आरो माखासे देहा फालांगिरिफोरावनो बेबायदि नोंथांमोना हमबाय थादों नोंथांमोननि गुबै थांखिया मा? जोंनि थांखिया बेनो जे मोनसे ड्राग्स आरो मोनसे जि निसा फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादखौ जाय हारिनि गेजेराव बांद्राय बाहायनाय जायो बेबायदि हारिया बुहुमनिफ्राय जोबस्रांनो लांनो थाखाय बारा गोबाव सम नाङा। बेनिखायनो जोङो हारिखौ रैखा खालामनो आरो हारिनि थामोनथा जि सोदोमस्रि बे सोदोमस्रिया हारि हिसाबै थांनानै थानांगौ आरो हारि हिसाबै मोनसे बुहुमाव सिनायथि जानांगौ। दा बेनि थाखायनो जोङो जोंनि हारिनिफ्राय जे ड्राग्स जौ जुवा जिखि फेग्रा मुवा जाया मानो बे फेग्रा मुवाफोरखौ जोङो होबथानो थाखाय अराय सम जों जोथोन लादों आरो जों लाबाय थागोन जेब्लासिम माने जोङो थाबाय थागोन अब्लासिम जोङो बे आफादा जेब्लासिम थाबाय थागोन अब्लासिम जोङो बेखौ होबथानायनि मोनसे राहाखौ जों लाबाय थागोन। ओंखायनो जों बे दिनैनि बे सेथि खेब फाउन्डेसन डेनि गेजेरजों जों गासै रायजो राजाफोरनिसिम जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे जोङो बयबो रायजो राजाफ्रा जों बुजिनांगोन आरो जों साफ्रोमबो सुबुं माहारिया जों बुजिनांगोन जोङो जि फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादफोरनिफ्राय जोङो अराय सम गोजानाव थानो जों जोथोन लानांगोन आरो जों बयबो जों गासै सुबुं माहारियानो बिनि हेंथायै गसंथेनांगोन आरो जों गासै सुबुं माहारिया गसंथेयोब्लासो जोंनिफ्राय बेबायदि मोनसे अगेन आखु जायफोरनिफ्राय हारि फोजोबस्रांगा बैफोर जिरादफोरखौ जों अब्लासो जोङो होबथानो हागोन। दा बेनिखायनो इउनाइटेड फराम अफ एक्सन डेनिफ्राय जों बेखौनो खावलायदेरनो सानदों जाहाथे गासै रायजो राजाफ्रा फैबाय थानाय जि जौ जुवा आरो देहा फालांगि बिनि हौवाजों बैनि हौवा हिनजाव बैनि हौवाजों बैनि हौवा जायफोर लाखानाय नाखारनाय जोङो समाजा जुदि सांग्रां जायाब्ला जों बेखौ होबथानो हानाय नङा। ओंखायनो जोङो गासै समाजखौनो जोङो सांग्रां जानो होदों आरो जों अराय सम जों समाजजों दङ आरो जों समाजाव थानाय जों अराय सम खामानिखौ जों मावगोन। जोङो इयुनाव हारियाव जि खैदां खैफोद फैगोन आरो हारियाव जि जेंना जेंगोना नुजाया मानो बे जेंना जेंनाजों जों अराय सम मोगा मोगि जालांनो थाखाय आफादा नाजालांबाय थागोन।